खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिंआव बाथि बरायनाय आरो बान्था गथायनाय फोरबो खुंनाय जायो। बे बरायनाय आरो बान्था गथायनाय फोरबोनि गेजेरजों खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसा गलदंफारा गामिनि थागिबि मुस्रि प्रताप ब्रह्म आरो अनसुलि ब्रह्मनि फिसाज्ला मुस्रि देरहासार ब्रह्म बिथाङा बर', गोरलै बिगियान, समाज बिगियान आरो बुहुमखौरां गासै मोनब्रै आयदायाव लेटार लानानै गासै 460 नम्बर आरो 77.83 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाखौ गांसे मान बिलाइ आरो बिबार होना बान्था गथायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो रुनिखाता फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म, माननि आलासि महरै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मिसर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि दीपक महिलारी बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आरोबाव बैसाग जोबसि समखौ लानानै बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा सेथि रंजालि बैसागुखौबो फरायसालिनि सामलाय आफाद, फोरोंगिरि, दिथागिरि, फरायसा जथायै फरायसालिनि लांगोनायाव दिनै गाजा गोमजायै रंजानानै खुंनाय जायो। नैबे खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि नैबे गोजौ फरायसालियाव जे बिथांमोना मोनसे HSLC उथ्रिसार जानो हानाय सेथि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोननि थाखाय बे फरायनाय हाबाफारि लादों। दा बेयाव आङो बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे स्कुलाव फैनानै माने आरो बांसिन गोजोननाय मोननाया जाहैबाय जे बे बड'लेण्ड एकाडेमिया देग्लाय बोसोराव जौखोन्दोआव 100 माने बिथांमोना HSLCनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ उथ्रिसार जाहोनायाव बिथांमोना जोबोर बिहोमा होबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर होयो एबा कंग्रेचुलेसन होयो जे जोंनि बे बड'लेण्ड एकाडेमिनिनो गोरायुं अशोक नार्जारी सार आरो बेजों लोगोसे बे स्कुलनिनो मेनेजिं कमिटिनि जोंहा आफादगिरि दङ बिरदाव मुसाहारि आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो स्टेक हल्डार आरो साफ्रोमबो फोरोंगिरिसिम आंनि बे कंग्रेचुलेसनखौ बिथांमोननो जासिहरो। आरो बेयाव मोनसे आङो नुनो मोनदों कि जोंनि बे गामि खुंग्रिं ओनसोलावबो जे जोंनि गार्जेनफ्रा स्पेशली गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा जे कनसियास जाबाय, दा बिथांमोननिबो बिहोमा दङ जे गावनि फरायसाखौ गावनि गथ'फोरखौ जे नैबे मेट्रिक उथ्रिसार जाहोनो हानायाव जे बिथांमोना जेरैबायदि गाइडेन्स होनांगौमोन आरो जेरैबायदि बिथांमोना नोजोर होनांगौमोन, बिथांमोना मोजां नोजोर होनायनि थाखायनो जानो हागौ जे नैबे 100% रिजाल्टखौ खालामफुंनो हादों। आरो बे मोनसे गोग्गाथाव जे बिथांमोननि बे 100% बे रिजाल्ट लाबोनो हानायाव जे बे गामियारि सुबुंफ्राबो गोजोननाय मोनदों आरो निस्सय जोंनि फैबाय थानाय इयुन लाइमोनफ्राबो बिथांमोननि बे मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानो हानायखौ नायनानै बिथांमोना गोसोआव थुलुंगानाय मोनगोन आरो बिथांमोनाबो जाहाथे बिथांमोन जेरैबायदि साक्सेसफुल जादों इयुनाव बिथांमोनाबो जाहाथे टप 10आवबो जाहाथे मासि लानो हायो। जानो हागौ नैबे ओनसोलाव नङाब्ला जोंनि स्टेटआवनो टप 10आव जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव बाहागो लानो हागोन होननानै आं आसा मिजिं खालामो आरो निस्सय बे मेनेजिं कमिटिनिफ्रायबो बिथांमोना मोनसे डिसिसन लानानै जाहाथे बिथांमोना टिचारफोरनि सायाव नोजोर बोनानै फरायसाफोरनि सुबिदानि सायाव नोजोर बोनानै बिथांमोना खामानि मावलांगोन। आङो बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरो। जेरै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो गोग्गानो नांगोन, थांनाय बोसोराव जेरैबायदि जोङो आसामाव टप नाम्बार 1 पजिशनाव लाखिनो हादों, थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो जोंनि बे चिरां ओनसोलाव सेथि मासियाव जोंनि बे HSLC आनजादखौ जोङो आसाम हादोरावनो जोङो आवग्रिनो हादों। जोङो माखासे लाइमोनफोरखौ जोङो नुयोदि मेट्रिक पास जानाय OHS पास जानाय लोगो लोगो बिमा बिफानियाव गारि मटर दाबिनायखौ जों नुदों। बे बेलायाव नोंथाङा मा मेसेज होगोन? लाइमोनफोरखौ आङो बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे गावनि बिमा बिफानियाव दाबिनायाव बिमा बिफाया होनो हायैनि जेबो खारनानो गैया, नाथाय होनानै जे लाइमोनफ्रा गावनि जे बेसेन गोसा समखौ जे ओरैनो नस्थ' खालामगारगोन, जेरै फरायनायनि जायगायाव बिसोरो इन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टआव बांसिन समखौ बिथांमोना गारगोन। दिनै बाइक लानानै जुदि बिथांमोना दिनै सासे बाइक लागिरि, स्कुटि लागिरि एबा कार लागिरिया गावनो ड्राइभिं लाइसेन्स जुदि गैयाब्ला, जुदि बिथांमोना बाइकल' लानानै जुदि सालायलांनानै जुदि गुबुन फारसेयाव जुदि पुलिसफोरजों बिथांमोना हमजायोब्ला निस्सय गावसिनि बे बैसो जायैनि थाखाय बिमा बिफानि
सायाव बेफोरबायदि केसा फैगोन थाङै थुङै बिमाफ्रा खस्थ' लानो गोनां जागोन आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जे आङो एबार HS आनजादाव उथ्रिसारनो हाबाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय आंनो बाइक नांगौ होननाया मोनसे बिथांमोननि थाखाय गोरोन्थि मानो होननानै बुङोबा जोङो गुबुनखौ नायनानै गुबुना पास जाग्रोमोना बाइक मोनदों होननानै बिथांमोना गावनि बिमा बिफानाव बाइकफोरखौ दाबिनो नाङा आरो बेबायदि समा जोङो बाइक सालायनानै स्कुटि सालायनानै सम हगारनानै सम नङा बे समावनो जोंनि जिउनि थाखाय जोङो मा खालामनांगौ जे फरायसा समाव फरायसा फरायसुलिफ्रा बेनो मोनसे थांखि जानांगोन जे आङो आंनि जिउ दानायाव आङो जेबो जिराया आं फरायनायाव बांसिन टाइम होगोन आङो ओरैनो आं एन्टारटेनमेन्ट एबा रंजानायफ्राव टाइम होआ होननानै बिथांमोना थांखि लानांगोन आरो जेब्लायबो गावनि थांखिखौ सिगां फारसे दोननानै दावबायलांनांगोन बिदिनो गावनि डिमान्ड जे बाइक नांगौ स्कुटि नांगौ कार नांगौ होननानै बेफोर बैसो जायै समावनो जुदि बियो कार लानानै जुदि बिथांमोना गावनि समखौ नस्थ' खालामोब्ला दिनै एक्सिडेन्ट जानानै बिथांमोना जुदि माबा मोनसे गावनि जिउखौ माबा मोनसे एक्सिडेन्टफोर जायोब्ला निस्सय बेयाव बिमा बिफाया दुखु मोनगोन आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो न'खरनि जाथि बाहागिजों लोगोसे गामियारिफ्राबो दुखु मोनगोन मानो होनबा बिथांमोना जोंनि बे ओनसोलनिनो सासे हाथरखि आरो अलंबारफोर बायदि दा सासे लाइमोना जुदि बिदि एक्सिडेन्ट जानानै डिमान्ड खालामनानै स्कुटि कार लानानै एबा बाइक लानानै जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला निस्सय जों जेरैबायदि आसा खालामदोंमोन जोंनि गार्जेनफ्रा बियो जाहाथे बेफोर सिमाङावनो थागोन नाथाय मोगथाङाव फैनाय नङा बेखौनो खावलायो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे बेफोरबायदि खालामा गावनि थांखिखौ बांसिन फकास हो आरो इयुनाव गाव मा कार लागोन मा बाइक लागोन बेखौ गावनो गावनि खस्थ' लानायनि फिथाइखौ गावनो मोनगोन आरो बेयाव बिहा बांसिन बिस्रा गोजोननाय थागोन जाय मेट्रिक पास जाबाय बिथांमोनखौ गावनि डिसिसनजों फरायनो थाखाय मा खावलायो आं बेखौनो खावलायो जे मेट्रिक पास जानायनि उनाव जेब्लायबो गावनि जे थांखि दं गावहा माखौ मावनो मोजां मोनो जेरै हबि सोरबाया माबा मोनसे खालामनानै दिनै फरायनो मोजां मोनग्राफोर दङ दिनै फरायग्रा मोजां मोनग्रा दिनै निउस रिडार जानो हायो एंकारफोर जानो हायो दिनै मास मिडियाफोर बेफोरबायदिनो लाइननि कर्स फरायनो हायो दिनै डक्टर इन्जिनियारल' नङा दिनै गोबां बिथिङावनो जोङो लाइमोनफ्रा गावनि जिउ राहा दानायाव बिथांमोना सुबिदाफोर दङ दिनै स्पर्ट्सनि गेजेरजों गोबां सुबिदा दङ दिनै हटेल मेनेजमेन्ट लानायनि गेजेरजों सोरबाया दिनै जानाय लोंनायाव दिनै संनाय खावनायफ्राव दिनै गोबाङानो इन्टारेस्टेड दं जोंनि मानसिफ्रा ओंख्रि संनो ओंखाम संनो मोजां मोनग्राफोर दङ नाथाय राइट टाइमाव राइट प्रफेसन लानायाव बिथांमोना गावनि लामाखौ दावबायलांनो हाया दिनै संनाय खावनायावनो जुदि गुबुनाव बिथांमोना राहा नुहुराखैब्ला संनाय खावनायावनो बिथांमोना गावनि जिउ राहा दानायाव बिथांमोना गावनि मोनसे प्रफेसन दानो हायो जेरै हटेल मेनेजमेन्टफोर दिनै हटेल मेनेजमेन्ट बिथांमोना सुबिदाफोर दङ दिनै स्पर्ट्सनि गेजेरजों गोबां सुबिदा दङ दिनै हटेल मेनेजमेन्ट लानायनि गेजेरजों सोरबाया दिनै जानाय लोंनायाव दिनै संनाय खावनायफ्राव दिनै गोबाङानो इन्टारेस्टेड दं जोंनि मानसिफ्रा ओंख्रि संनो ओंखाम संनो मोजां मोनग्राफोर दङ नाथाय राइट टाइमाव राइट प्रफेसन लानायाव बिथांमोना गावनि लामाखौ दावबायलांनो हाया दिनै संनाय खावनायावनो जुदि गुबुनाव बिथांमोना राहा नुहुराखैब्ला संनाय खावनायावनो बिथांमोना गावनि जिउ राहा दानायाव बिथांमोना गावनि मोनसे प्रफेसन दानो हायो जेरै हटेल मेनेजमेन्टफोर दिनै हटेल मेनेजमेन्टफोर लानायजों लोगोसे बिथांमोना दिनै क्रुजआव खामानि मावनो हायो 5 स्टाराव दिनै बिथांमोना इमप्लयि जानो हायो 3 स्टाराव इमप्लयि जानो हायो दिनै एयारलाइना बिसोरो दिनै बिदिनो सार्भिस मावनो हायो बिदिनो गोबांफोर सुबिदाफोर दङ दिनै फरायनायजों लोगोसे साफ्रोमबो टिचिंआवल' थांनांगौ डक्टरावल' थांनांगौ दिनै इन्जिनियारल' जानांगौ बे नङा गावहा मा इन्टारेस्ट दङ बे इन्टारेस्टखौ बिथांमोना थांखि नोजोर होनानै दावबायलांनांगोन आरो बेयावनो गावनि बे जे कर्स लानांगौ बैफोर थांखिखौ बिथांमोना नोजोर होनानै गावनि बे थांखियाव सहैनो थाखाय दा माबायदि कर्स लानांगौ आङो साइन्स स्ट्रिमाव आङो आगान होनांगौ ना आङो कमार्स स्ट्रिमाव आगान होनांगौ आरो ना आङो आर्ट्स स्ट्रिमाव आगान होनांगौ बेफोरखौ गावनि थांखिखौ नायहरनानै बेफोरखौ बिसोरो मोजाङै सिलेक्सन खालामनाया गाहाम बेफोरबायदि मोजां राइट टाइमाव जुदि राइट कर्सखौ लानो हाब्लासो गावनि बै जे थांखि एबा टारगेटआव एबा गलाव सहैनो हागोन सासे फरायसाया गावखौ डिसिप्लिनाव लाखिनोब्ला माबायदि आखुनि फल' खालामनांगौ दा सासे फरायसाया गावखौ डिसिप्लिन लाखिनो थाखाय फार्स्टआव गावखौनो सांग्राङाव दोननांगोन जे बांसिन लाइमोनफ्रा गावनि मोनसे
गावखौनो सोंथि सोंनो रोङा, गाव मा मावदों मावाखै बेखौ गावनो मिथिया। दा बेखायनो सिगां गावनि मावनायखौ गावनि जे इयुननि जे थांखि लानानै बिथांमोना फरायनानै दावबायनो सानदों, दा बिनि सोंथि सोंब्लासो बिनि एन्सारफोरखौ बिथाङा मोनगोन। दा बेफोरबायदिनो सासे लाइमोना जेब्लायबो बेफोरबायदिनो गावनि बेफोरबायदि थांखियाव सहैनो थाखाय गावनि बे जे केपासिटिफोर दङ, दा बे केपासिटिफोरखौ टेलेन्टफोरखौ बिथांमोना मोगथां महराव बाहायनांगोन। दिनै गोबां स्टुडेन्टफोर दङ नलेजल' लायो, खिन्थु बे नलेजखौ मोगथां महराव बिथांमोना बाहाया। गुबुनखौ बिथांमोना बोसोन होयो, खिन्थु बे एखे बोसोनखौ बिथांमोना प्रेक्टिकेलाव बाहाया। दा बे एखे बोसोनखौ जुदि गावनि प्रेक्टिकेलाव जुदि बाहायोब्ला, एग्जामफ्राव बाहायोब्ला, गावनि खामानिफ्राव बाहायोब्ला निस्सय बे सुबुङाबो साक्सेसफुल जागोन। दिनैहाय जोङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनिफ्राय जे देग्लायनि 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जोंहा बरायनाय आरो बान्था गथायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय। आरो बे बान्था गथायनाय हाबाफारिजों जोङो जोंनि नैबे हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। जोंनि रुनिकाटा फरायसालिमानि जोंहा गोरायुं डक्टर बिजिर ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। जोंनि खुंग्रिंगुरि बर' थुनलाइ आफादनि जोंहा दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लाफैदोंमोन। गुबुन गुबुन आफादनिफ्राय बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिदों। आङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि जानानै आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोन्दों। देग्लाय जोंनि नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोंहा 7 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा बिथांमोननि गेजेराव 7 फरायसाफ्रा 100% उथ्रिसार जानायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो गिबियाव फरायसाफोरनिसिम आङो साबायखर जासिदों। दिथागिरि बिथांमोननोबो आं साबायखर जासिदों आरो जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोननोबो आं साबायखर जासिदों। जे थांनाय बोसोरावबो जोंहा नैबे फरायसालिनिफ्राय 100% मेट्रिक पास जानायखौ जोङो मोननो हादोंमोन। देग्लायबो जों 100% मेट्रिक पास जानायखौ जों मोननो हादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समावबो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा निस्सय 100% उथ्रिसार जानानै फैबाय थानाय समाव गावखौ सासे राफोद दैदेनगिरि, सासे मावख'ग्रा आरो डक्टर, इन्जिनियार आरो प्रफेसार, लेक्सारार जानो हानायनि थांखिया निस्सय बिथांमोना निस्सय लागोन। आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोनखौ साफा सुबुं धोन महरै जों मोननो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आं दिनैहाय बेखौनो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंहा बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा देग्लाय सेथि रंजालि बैसागु फालिथाय 2024 बेखौ जोङो फालिनो मोननानै बा फालिनो हानानै आं खोब गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों। देग्लाय जोंहा बैसाग दाननि 31 बैसाग 1431 बे जोबथा जोंनि बैसाग दानाव जोङो जोंनि बे फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि दिथागिरिफोर, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहाय ज' बाहागो लानानै जोङो देग्लायनि जे सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो गाजा गोमजायै जोङो फालिफुंनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो जोंनि रंजालि बैसागुखौ जोङो फालिलांबाय थानो हाथों आरो जोंनि हारिमु, जोंनि इयुन बिथिंफोरखौ जोङो गोजोर खालामनायाव जोंनि गोदान जोलैफोरनो मोनसे दिथा गोनां लामाजों जों निस्सय जोङो दिन्थिनानै गालांनांगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि बे गेदेर रंजाथाइ फोरबो बैसागुखौ जों मुलुग दरबाराव जोंहा गायसननांगौनि थाखाय मोनसे थांखि आरो नोजोर जोंहा निस्सय लानांगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बे हालामाव थानाय गासै हारि माहारि बिथांमोनखौबो जोङो बे बैसागु फालिनायाव जोङो बाहागो लाहोनायनि थाखाय आरो मुलुग दरबाराव गासैबो हारि माहारिखौ जोङो फोजाखांनानै बे रंजाथाइ फोरबोआव बाहागो लाहैनानै जोंनि रंजाथाइ फोरबोखौ जाहाथे मुलुग दरबाराव जों गायसननो हायो, बे बाथ्राखौ लानानै जों दिनैहाय बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानो सिगांदों आरो फैबाय थानाय समाव जोङो लानो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो।